हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो हरबाय नै जानाव दिनै न' लिरनाय सावरि जादों नै हिनजाव मानसिफ्रा बिहामजो पार्टिखौलाय बुरै पार्टिखौलाय लिरगासिनो दं ने बादिलायदों माने थारमाने र' देखायना नै नायदो माबायदि लिरदों नै नै बे गिदिर रुमा बे आंनि जागोन बे आंनि रुम सोरबाफोर जागोन ओमफ्राय नै बेयाव लिरखांबाय माथो सिंखै बाहेरखै दंबावो आरो गोमलायदों दासो नै बेयावबो लिरखांबाय सिङाव खथाथाम आरो गाइस लोगोफोर नङा जाना लिरला बेखौ नै बेयाव लुबोआखैनो र' मस्ला लुबोनांगौ बेयाव लोगोफोर नै आङो सावरि जाग्राफोरनो नै बयलार माथाम लाना फैबाय जों दा बेखौ दै गुदुङाव सोमनानै गां फुनानै गोदानोसै आरो ना बेफोरखौ देखायबाय थाला दा जानाय लोंनायफ्राव एसे देखायगोन आरो ना गासिबो नै ओरै फारसे गोजा लिरखाङाखैनो ओरै फारसे लिरनाय खांबाथाय मोनजासिन बिसोरो एसे टाइम लाबावगोन 1 घन्टासो लाबावगोन दां सिङाव माने दुमथेनाय दं नालाय बेयाव गोबाव लायो आरो टाइमा नै बेयाव बारा लाला ओइ लाम साम थाबनो लिरखांसिगोनसो बेखौ नै न'आ लिरखां जाबाय नैबेल'सै ओमफ्राय नै बाहेर गिजाथ' गैलाबो ओइ खावख्लाबसे एसेल'सै लिरखांथारसिगोन नै माबा गेलेबायसो जाबाय लिरखां जानायनि बाल्थिं खालायनाय नै बोथोरनानै माने बैयाव लिरफैदों माने बोथोरदों नै जोंना बाजैया अन देदों नै अनला ओंख्रि संनो आलुजों अनला आरो ना गासै लोगोफोर अनला ओंख्रि ओमफ्राय फाजा फुजाया माबा जाबाय थालिर फस्लाजों बयलार बेदर जाबाय दा ओंखाम जानायाव एसे देखायलाबायगोन र' नै अनला ओंख्रियाबो अनाबो जाहांबायानो नै अनला ओंख्रि संथारसिगोन ओरै दै फुदुंलागासिनो दंखायो आलु होनानै रुइजोबखाबायदां आलुफोराबो ओइलाय थालिर फस्लाया नै अराबो जोदोबलाय लांबायसो नै गाइस लोगोफोर नै सावरि जाग्राफ्रा ओंखाम जानाया मोनालायबाय नै मोनानैबाबो नै आं साफैबाय आरो ना गाइस लोगोफोर नै बेदरा नै ओरै सफैयाखैनो थाब रान नै रानगासिनो दं नै बयलार बेदरजों थालिर फस्ला होस्रोनाय एसेयावसो गाइस लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना मिस्टार बड' एडिशनखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो ना गाइस लोगोफोर नै रुमखौ देखायसै आं हरदि हरला नै दहायबो देखायखांबावबाय नै बेयो रानबावनाय खेबसे लिरबावनांगोन होनबासो थाजासिगोन खेबथाम लिरबासो मोजां जायो जानाया होमबाबो खेबनैयावनो थागोन आरो ना गाइस लोगोफोर खेबथामा बे बैसाग मासफोराव लिरनोसै खेबसेबाव फैगौ आरो ना बैसाग मासआ दाथ' थांखाबाय सप्तासे बा सप्तानै थानानै खेबसे लिरबावगोन आरो ना बिनि उनाव आरो बैसाग मासफोराव खेबसेफोर ओरै स्र' लिरनोसै होनबाना खेबथाम जाबाय खेबसे लिरबावनानै थानोसै र'